गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आंनि आंगोनि गेदेर उन्दै लोगो गासैखौबो दिनै बे गेदेर उन्दै नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोआवनो जासिहरबाय आसा खालामो इसोरनाव बयबो मोजाङैनो दङ। आङो दिनै आसाम केयारनि सोमोन्दैनो बुंनो नागिरदों। जोंनि आसामनि बायहेरायाव थानाय जानाखि सुबुंफोर जेरै आसामिस, नेपालि, बर', सावथाल गासिखौबो लाजोबनानै जोंनि आसामनि जानाखि सुबुंफोरा माने खामानि मावनो फैनाय बिदिनो हायद्राबाद, बेंगलर, महाराष्ट्र, दिल्ली, मुम्बाइ, कलकाता अनेक बिदिनो माबा माबि जायगायाव खामानि मावनो फैनायफोरनि थाखाय जायफ्रा बिदिनो एसे उसुबिदा जादोंमोन नालाय जोंनाथ' जानाय लोंनाय बिदिनो उसुबिदा नालाय दाथ' लकडाउन बिनिखायनो जोंनि आसाम सरकारा मा जाबाय मोनसे आसाम केयार मोनसे मबाइल नाम्बार बे मबाइल नाम्बाराव माने डायेल खालामनांगौ बेनिफ्राय डायेल खालामनानै मोनसे वेबसाइट लिंक फैयो बे लिंकआव एप्लाइ खालामनांगौ। बेनिफ्राय जोंनि आसाम सरकारा 2000 फैसा सोना होयो आरो 2000 फैसा सोनानै होगासिनो दं। आं बेनि सोमोन्दै सोरबा सोरबा दासिमबो मिन्थियाखै सोरबा सोरबा मिन्थिबाय आरो बहुत मानसियानो मिन्थिबाय सोरबा सोरबा दासिमबो मिन्थियाखै। ओमफ्राय दायो मोनसे मोजां खोथाया जाबाय जायफोरनानो जानाखि एकाउन्ट नाम्बार गैया सोरनाबा नोङो दायो एप्लाइ खालामनो हासिगोन आरो दायो सोरबा नोङो ना गैयाबा नोंनि बिमानि बिफानि बिनावनि फिसाजोनि बिमानि गासिखौबो होजोबनो हागोन आरो ना नोंना हमना ला फिसाज्लाना एकाउन्ट नाम्बार दं नोंना गैया फिसाज्लाना दङ नों फिसाज्लानि एकाउन्ट नाम्बारखौ होनो हागोन नोङो नोंनि रिलेटिभ मा जायो नों बेखौल' मोजां डिटेल्स होनांगोन आं बेखौ दा स्क्रिन रेकर्डिं खालामनानै देखायलांगोन नों लायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दा बिराद मोजां जाबाय आरो बेनिखायनो आङो दायो खावलायो जोंनि आसामनि बाहेरायाव थानाय आंगो लोगो नोंथांमोन थाबनो नैबेखौ एप्लाइखौ थाबनो खालामनानै ला आरो मानो होनबा जों दाथ' फैसा थाखानि बिराद अभाब ना मानो होनबा दा BTC आवबो दा रावबो सरकार गैला आरो गभर्नमेन्टनि आखायाव थांफिननाय बायदि खोनाबाय दाथ' निउसाव बुंदों आरो ओरैब्लाबो दंबाबो गावसोरनो दा बिराद दावराव दावसि BTC एरियायाव इलेक्सननि थाखाय एकदम खर'आव सोर देरहागोन सोर देरहागोन एम्फौ नांनायफोरबायदि सोरजोंबा एकदम गावजों गाव दावराव दावसि बुलाय सोलाय एकदम सिला गालाय बेबायदि रोखोमनि क'क्राझार एरिया BTC आव आरोना दा BTC क'क्राझार एरिया बुङोबा दा गाज्रि मोनलायनाय जायो ओंखायनो आं गासिखौबो बुंनो थाङा नाम लानानै बुंनो थाङा ओंखायनो नायलांबानो जाबाय भिडिअखौ आं माने बुंनोसै आरो दायो ना बे स्क्रिन रेकर्डिंआव खिथालांगोन आरो बेनो मोजां बिराद मोजां जाबाय थाबनो हायोबा बेसेबां हायो एप्लाइ खालामना दोन मानो होनबा जों बे समाव दायो गांहामना थानायाव उखैना थानायाव जोंहा मोजां जायो एसेबाबो जों 2000 मोनोब्लाबो अब्लाबो जोंहा गोजोननाय फैयो दा जोंनि बे BTC एरियानिफ्राय सोरबा फैसा हरबाबो सोरबा आबसुआ फैसा हरबाबो BPFआ बेखौ बुंगोन सोरबा BPFआ फैसा हरबाबो बेखौ आबसुआ बुंगोन बेबायदि जायो आरो आबसु माने UPPL पार्टिया बुंगोन आरो जेनेबा UPPL पार्टिया बुंगोन बिदि बिसोर बिदि मोना मा बिदिनो हेनटेन माबा माबि आरो ओंखायनो जानाखि दायो सरकारा होदों बेखौ थाबनो एप्लाइ खालाम आरो बिदिबा भिडिअखौ नायलांदो जायफ्रा दासिम एप्लाइ खालामाखै थाबनो बानायना ला ओमफ्राय 2000 सोगासिनो दं बेनि उनाव आरो सोबावगोन बायदि खोथा बुंदों बेनि डेटआ दा लास्ट डेटआ बेसेबां जाहैयो बेसेबां मायो दा बेनि रोखा बुङाखै कनफार्म बुङाखै जोंनि आसाम सरकारा दासिम 5 लाख जाहैबाय ओमफ्राय लासै सोगासिनो दङ ओंखायनो सोगासिनो दं आरो बिदिनो सानसे साननै बिदिनो गेप थायै सोगासिनो दं 2000 करि ओंखायनो थाब एप्लाइ खालामना दोन आरो लासैनो सोलांजोबगोन बायदि मोनदों आंबो नङाबा खावसेनि होआबा जोंहा जोंबो एसे बेहाबो एसे माबा जागोन ना दावराव जागोन नालाय ओंखायनो आरो थाब एप्लाइ खालामनानै हो थाब एप्लाइ खालामना लाबानो जाबाय बिदिया माबोरै एप्लाइ खालामनांगौ माबोरै मा दा बुजियाबा आंनाव कमेन्ट खालामना सोंहर ओमफ्राय डिसक्रिपसनावबो आंनि इउटुब चेनेलनि बे डिसक्रिपसनाव आङो मबाइल नाम्बार होगोन डाइरेक्ट कन्टेक्ट खालामना सोंहरनो हागोन आरो ना थ' बिदिबा नायलांदो भिडिअखौ आंनि आंगो लोगो नोंथांमोन आसामनि बाहेरायाव थानाय आंगो लोगो नोंथांमोन आंबो बे समाव हायद्राबाद तेलेंगानायाव दङ आंबो इसोरनि उनाव मोजाङैनो दङ थ' बिदिबा मोजाङैनो मानना सोरना लकडाउनखौ मानना सोरना मोजाङै थादो बेनिफ्राय सोरबा उसुबिदाथार गोलैयोब्ला नोङो दाथ' आसाम सरकाराथ' ओरैनो होदों नालाय आसाम सरकारनावसो जों मानो हासिगोन BTC ओरै माबायावथ' आसा गैखाया नों ओरैबा मोनखाया आंथ' मोननो थांखायाखै दासिम मोनफैखायाखै माबायदि BTC सरकार जोंनाथ' BTC एरियायाव गोलैयाबो जों आउट अफ BTR BTCनिसो अब्लाबो आं बुंनांगौ बायदि बुंबाय आरो मोननो लुगैयो अब्लाबो मोननो लुगैबाबो जों मोननोबो थांखाया ओंखायनो आङो नाङा होननानै बुंनो सानो आरो बर'बा मोननोबो थांखाया बे हरबाबो सोरबा दालाय दासाय सोरबा जाला ओंखायनो मोननो नागिरखाया थ' माबोरै खालामनांगौ बिदिबा नायलांदो भिडिअखौ आङो स्क्रिन रेकर्डिं खालामलांनानै देखायलांसै आङो भिडिअआ एसे गोलाव जागोन मोजाङै नायलांबानो जाबाय बुजिना ला आरो बुजिथाराबा आंनाव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन नोंसोरो थ' नायलांदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आङो थ' चलो बिदिब्ला मबाइल हम स्क्रिनाव फैबाय आङो मबाइलनि हम स्क्रिनाव फैबाय आङो बिदिब्ला नायलांदो नाम्बारा बबे मोनसेया नोंसोरो जायफोरनाव गैया दायो थाबनो एप्लाइ खालाम हा ओमफ्राय नाम्बारा नैबेनो बेनो नाम्बारा 9615471547 बेनो नाम्बारा हा ओमफ्राय बेखौ नोङो बिदिनो डायेल खालामना डायेल खालामनानै ओमफ्राय रिंहैयो आरो हा रिंनानै रिसिभ खालामनानै
आसाम केयार लय कल करा बाबे धन्यबाद बिदि माबा मोनसे बुंगोन आरो ना मेसेज बावलांबाय बिदि होनो आरो जिखुनु जाया ओमफ्राय नै बिदि मेसेज फैयो आरो हा BTC जि आसाम बिदि आरो बेनिफ्राय फैगोन आरो थेंक इउ विल रिसिभ ए लिंक टु साबमिट इउर डिटेल्स अनलाइन शर्टलि एन्ड इन केस इउ हेभ एनि difficulty to submit online we will contact and help you बिदि फैगोन आरो मेसेज ओमफ्राय फैनानै नोंनाव बे 48 हावार्समोन आरोना ओमफ्राय दाथ' लोगो लोगो फैबाय थादों माथो मेसेजआ लिंक गोनां आरो बेनिफ्राय बिदि फार्स्टआव नैबे गोजौनिया थेंक इउ वी विल बे फैग्रोनानै ओमफ्राय नैबे फैयो आरोना थेंक इउ फर कलिं आसाम केयार्स प्लिज क्लिक टु लिंक बिदि फैयो आरो ओमफ्राय नोङो बेयावनो क्लिक खालामनांगौ आरो बे लिंकआवनो बिदिब्ला आंनाव गोदान लिंकखौ आं खिथानोसै आपडेट जाबाय दायो दाख्लै सिगांनो बेलेगमोन दानिया एसे आपडेट जाबाय मोजां जाबाय दायो जायफोरना एकाउन्ट नाम्बार गैया बिसोरनि थाखायनो आपडेट खालामनाय जाबाय ओंखायनो मोजां जाबाय आरो बिदिब्ला नायलांदो नैबेलाय बे लिंकआव क्लिक खालामदो गाहायनियाव आरोना जाय मबाइल नाम्बार जायफोरा माने मबाइल नाम्बार थानो बेनावसो जायो हा नङा बेलेगनावसो जाया ओमफ्राय जायफोरा रोंथाराबा नोङो हाथ्रा बायदिबानो एप्लाइ खालामनो हायाबा नोङो मबाइल फिसायावबा नोङो बे मबाइल फिसायाव फैनाय मेसेजखौ नोङो नोंनि एन्ड्रइड मबाइलावबा सोरनावबा शेयार खालामना हर आरोना फरवार्ड खालामना हो बेनिफ्राय नों एप्लाइ खालामनो हागोन आरो ओमफ्राय डिटेल्सआ बेनिखौ होजोबबानो जाबाय आरोना नोङो नङाबा जुदि बे मेसेजखौ नोङो बेलेगाव हरनानै जुदि माबायोबा खालामोबा बे माने बिनि लकेसन ट्रेक खालामना फैखानो नालाय बिनि नाम्बाराबो फैलायखायो नालाय जानो नागिरा आरो उनफ्राव मा केन्सेलफोर जाहैनो हागौ बेबायदि आरो नायलांदो ओमफ्राय बे लिंकआव थुबाय नालाय नोङो क्लिक खालामदो थुनानै गोथां माबानायाव आरो थुनानै बिदि फैयो बेनिफ्राय नोङो फैनानै आसाम केयार्सनि गाहायाव नैबे इमेल आइडि outreach@asamcares.in बेयाव आरो जों इमेल फाथायहरनो ओमफ्राय नैबेयाव फन खालामनो मानो जालांबाय बिराद बेनिफ्राय नैबे गाहायनिया बे मोनथामा माइ डिक्लेरेसनाव बेयाव थुदो हा मोनथाम बक्सआव बिदि थुना होदो आरो गोथाङाव ओमफ्राय माइ पार्सनेल डिटेल्स बेयाव नोङो नोंनि नामखौ लिरना हो हा नोङो मा नामाव फरायगोन नोंनि नामाव मा नाम जेनेबा हायद्राबादाव दं बा बेंगलराव दं बा कर्नाटकआव दं बेयाव लिरदो आरोना बिदिब्ला आं मोनसे नायलांनो थाखाय आंनि नामा मेल फेमेल ट्रेन्सजेन्डार माने हिजरा आरो हिन्जावना हौवानो गोलैयो हौवाबा हौवा हिन्जावबा हिन्जाव बा हौवा नालाय मेल होना होदो आरोना होदो ओमफ्राय नोङो बेसेबां बैसो जाखो बेखौ होदो बैयाव नोंनि येस बिनियाव आरोना येसआव नोङो बेसेबां बैसो जाखो बेयाव ओमफ्राय आङो अब्ला 25 बोसोर जाबाय आं अकुपेसन नोङो मा मावो बेखौ होदो नोङो बेखौ मा मावो नों होदो आरोना बिदिनो लेबार आबादारि सिकिउरिटि मावनो प्राइभेट सेक्टराव माबायाव होदो आरो बिदिनो ना सिकिउरिटिबो नों बिदि होबानो होदो मोनसे बिदिबा नोंनि हिसाबै होबानो जाबाय बेखौ ना प्राइभेट सेक्टर सिकिउरिटि बिदि होबानो जाबाय नङाबा डाइरेक्ट सिकिउरिटि नङाबा डाइरेक्ट लेबार काल्टिभेट होना ओमफ्राय आबादारि बिदि आरो गाहायाव होदो माइ प्रेजेन्ट एड्रेस ओमफ्राय मा जायगायाव एड्रेस बेयाव फार्स्टआव बिदों प्रेजेन्ट पिनकड नोंनि पिनकड ओमफ्राय मा जायगायाव सोना लानांगौ सोरनावबा पिनकड होदो आरो बिदिब्ला आं मोनसे हायद्राबाद आं थानाय जायगानि पिनकड होनोसै आरो बे आसामनि नङा हा दायो मा जायगायाव बिदिब्ला मोनसे 503 बेनिफ्राय होनानै बे पिनकड होयोबा अट'मेटिक फैनो नागिरो सेलेक्ट प्रेजेन्ट स्टेटआव थुनाय लोगो लोगो तेलेंगाना स्टेट फैबाय ओमफ्राय मा डिस्ट्रिक्ट मेरठ डिस्ट्रिक्टआव फैबाय बिदि फैखायो आरो बेखौ थुबाथाय ओमफ्राय प्रेजेन्ट एड्रेस मा कम्पानि मायाव थानानै बा गाननो बिदिब्ला आं दायो कम्पानि सिङाव दङ कम्पानि नाम होनोसै
स्ट्रीट इंडास्ट्री बिदि होबाय आरोना बिदि होबानो जाबाय जास्ट खालामदो बिदि आरो आं बिदि होननानै मिथियो नालाय बे माबाखौ हुलुर भिलेज हिंडालको इंडास्ट्री बिदि होबाय आरोना दा बबे कम्पानियाव दङ नों बेखौ होदो आरो हमना ला नोङो कम्पानियाव दं बा नोङो अबेबा रुम लाना दं बिनि एड्रेसखौ होबानो जाबाय नोङो हाउस नाम्बार दंबा हाउस नाम्बार होजागोन नों जेबो नङा बिदि होबाय आरो बिदि होनानै ओमफ्राय गाहायाव फैदोलाय नोङो फेमिलि मेम्बार्स नोंनि फेमिलि माने नोंनि न'खरनि फार्स्टआव नोङो नोंनि बिमा नङाबा बिफानि नामखौ होदो नोङो आं बिदियाव बिफानि नामखौ होनोसै दुलाल मा जाखो बोरैबासो थांबाय दुलाल बसुमतारी होनसै दुलाल बसुमतारी होबाय आं बिदिब्ला बैसो नोंनि बेयाव बैसो होदो बे इएस बिनियाव बैसोखौ होना हो आरोना बेसेबां बैसो जागोन नोंनि बिफाया बेखौ होना होदो अब्ला होनसै आङो हमना ला 60 बोसोर जाबाय बिदि होबाय आङो नङाबा नों मिथिथाराबा नोंनि न'खरफ्राव सोंना माबानो जाबाय ओमफ्राय रिलेसनशिपआव बियो नोंनि मा जायो बिफा जायो बिमा जायो नों बेखौ होबानो जाबाय इयाव ओरै खनसे थुबानो फैखायो नैबेलाय नोंनि मा जायो हासबेन्ड जायो वाइफ जायो फादार जायो मादार सन दाटार फिसाला फिसाजो मा जायो नों होदो आरोना अब्ला फादारबा नोङो नैबे फादार लिरनायाव थार्डनियाव नोङो फादार थुना होदो आरो ओमफ्राय जाबाय ओमफ्राय आरो इयाव फैदोलाय नोङो गाहायाव फैदोलाय आरो बेयाव बिमानि नाम लिरदो नोङो अमां आंनि बिमानि नामखौ लिरबाय आं बिदिब्ला अमां बसुमतारी बिदि लिरबाय आं थैनायबा थैनाय नों लेट माबा बेफोरबायदि होनानै होबानो जाबाय आरोना लिरबाय आङो बिमानि नाम ओमफ्राय बैसोआ बेसेबां जाखो हमना ला आं बिदिनो 57 होबाय आं ओमफ्राय रिलेसनशिपखौ होदो नोंनि मा जायो बिदिब्ला बिमा नालाय आंनि मादार होना होबाय आङो ओमफ्राय आरो बेयाव माना आरो गाहायाव फैदोलाय नोङो आरो होबावदोलाय नोङो न'खरनि सोरखौबा बिदिब्ला आं बिदानि नामखौ होनसै बिदानि टुपेन बसुमतारी होबाय आं ओमफ्राय बिनि बैसोआ बेसेबां जाखो बेखौ होदोलाय नोङो अब्ला बिनि बैसोखौ होबाय आङो 28 होबाय ओमफ्राय एसे गाहायाव फैलायनाय रिलेसनशिप फैलायबाय बिनिखौ होदोलाय नोङो मा रिलेसन नोंनि मा जायो बियो अब्ला बिदा नालाय आङो ब्रादार नालाय ब्रादार होना होबाय ओमफ्राय आरो गाहायाव फैदोलाय नों बे नाम दङ बेयाव आरो होबावदोलाय नोङो गासै 7 ना 7 जायो खोमा बिदि होनांगौ आरोना फेमिलि मेम्बारखौ नों न'निखौ होबानो जाबाय बेनिफ्राय होबावनोसैलाय आङो आंनि बिब' बेखौ होनोसैलाय आं रश्मि बसुमतारी होलायबाय बेयो बेसेबां बैसो जाखो बेखौ होदोलाय बेखौ होलायबाय आङो अब्ला 26 होबाय आं रिलेसन नोंनि मा जायो रिलेसनशिपआव होदोलाय नोङो नोंनि मा जायो अब्ला आं सिस्टार होबाय आं ओमफ्राय आरो नों बेयाव होदोलाय नोङो नोंनि मा जायो आरोना नोंनि हिन्जाव दंबा हिन्जावखौनो होबाबो जाबाय नोङो मा जायो नोंनि बेयावथ' जेनेबा दंखायो नालाय रिलेसनशिपआव नों सेलेक्ट खालामजाबा होबानो जाबाय हिन्जावबा नों वाइफ होदो बिफाबा नोंनि हौवाबा नोङो हासबेन्ड होदो बिदि आरो बिदि होदो ओमफ्राय आरो गाहायाव फैदोलाय नै फैलायबाय फैनानै बिनानावनि नाम होनोसै आं उर्मिला बसुमतारी बिदि होबाय आङो बेनि बैसोखौ होदोलाय नोङो हमना ला 10 बोसोर होबाय आं ओमफ्राय रिलेसनशिप बेखौ होदोलाय नोङो मा जायो नोंनि सिस्टार होबाय आं ओमफ्राय एसे गाहायाव फैदोलाय immediate family member current staying in Assam नों बेयाव immediate दाव बेयो नोंनि आसामनि नोंनि माने फेमिलिनि एड्रेसखौ होनांगौ आरोना आसामनिसो बेयाव माने नोंजों माने इमिडियेटलि माने नोंजों भेरिफाइडनि थाखाय कल थांनो थाखाय माने लोगो हमनो थाखाय नों बिनि न'खरनि आर्जेन्ट सोरखौ होबानो जाबाय आरो बेयाव सोरनिबा नामखौ अब्ला आङो होनोसै आंनि बिफानि नामखौ दुलाल बसुमतारी होबाय आं ओमफ्राय मा जायो जेन्डारखौ होदो नोङो हौवा ना हिन्जाव नों होदो बिदिब्ला हौवा नालाय हौवा होबाय आं ओमफ्राय इयो खै बोसोर जाखो होदो नों बेनो हमना ला 60 होबाय आङो ओमफ्राय मबाइल नाम्बार बिसोर माने जाहाथे आसाम केयारा कन्टेक्ट खालामनो हायो जे नोंनि फिसाला आमोखाया बबाव दंमारो होननानै आरोना भेरिफाइनि थाखाय बिदि आरो ओंखायनो नाम्बारखौ नांगौ आरो बिदिब्ला होनोसै आङो जिखुनु जाया होनोसै आं 7286049050 7286049050 होबाय ओमफ्राय रिलेसनशिप नोंनि मा जायो बेखौ होबाय आङो जिखुनु जाया नोंनि गार्जेनखौनो होबानो जाबाय आरोना बिमा बिफा गैयाबा नों बिमा बिफा गैयाबा नोंनि बिदा बा बिब' होबानो जाबाय अब्ला बिफा नालाय आं बिफाखौ फादार होना होबाय आरो बिदि आरो ओमफ्राय दा नोंनि गामिनि एड्रेसखौ लिरदो बेयाव एड्रेस आंनि बिदिब्ला लिरनोसै आङो
Keronnya Simalaguri बिदि होबाय इनिफ्राय नोङो बेयाव पस्ट अफिस होनो गोसोबा नों होजायो जेबो नङा होबाबो जायो जेबो नङा एथ'ग्राब बिदि माबा नङा आरो अब्ला ओरै होयोबा उनाव पस्ट अफिस होयोबा बिदि होना होबानो जाबाय केपिटेल लेटार जादों आरो पस्ट अफिस बिदि होयोब्ला पस्ट अफिस मिलनपुर होना होबाय आं मिलनपुर बिदि होजायोना होबाबो जायो जेबो एथ'ग्राब माबा गैया ओमफ्राय नोङो सेलेक्ट डिस्ट्रिक्ट अट'मेटिक फैखायो डिस्ट्रिक्टआ नोङो मा डिस्ट्रिक्ट थुना होदो नोङो बाक्सा दं बरपेटा बिश्वनाथ दङ ओमफ्राय बिदि नङा दंलाबायो नों बासिदो मा डिस्ट्रिक्ट नोङो मिन्थियाबा न'फ्राव सोंना लानानै मादो आरो अब्ला आंना बिश्वनाथलाय आं बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ थुना होबाय ओमफ्राय नोंनि पिन क'डखौ होना होदो नोङो मा पिन क'ड थुना हो बेखौ अब्ला आं थुनोसै 784168 थुबाय आङो बिदि थुखांनायनि उनाव बेनिफ्राय पुलिस स्टेसन नोंनि पुलिस स्टेसननि नामखौ लिरना होदो मा पुलिस स्टेसन नोंनि पुलिस स्टेसन आरो नोंनि एरियानिया बिदिब्ला लिरना होबाय आङो गहपुर जोंना गहपुर नालाय गहपुर लिरबाय आं बेनिफ्राय ग्राम पन्सायत नेमा होदो नोङो मा नोंनि ग्राम पन्सायतनि नेमा अब्ला आं होनसै जोंना सनापुर नालाय सनापुर होनसै आं सनापुर गाव पन्सायत होना होबानो जाबाय गाव ग्राम पन्सायत होबाबो जाबाय नोङो ग्रामा पन्सायत बिदि होबाबो जाबाय आरो ना गाव पन्सायत होबाबो जायो ग्रामा पन्सायत एखे नालाय ग्रामा पन्सायत सनापुर ग्रामा पन्सायत मायाव नांदेरलाबायखो पन्सायत सनापुर ग्रामा पन्सायत बिदि होना होबानो जाबाय आरो ओमफ्राय नोंनि डेभलप ब्लकआ नैबे सेलेक्ट डेभलपमेन्ट ब्लक इयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंनि डेभलप ब्लकआ मा इयाव नै गाहायाव दङ बिदिनो मोनबैसो दङ ब्लकआ गासै जोंनि आसामाव दंलाबायो आरो बिदिनो जोंनि बे एरियाथिं दं आरो ओरै फुबसारि दं बिहालि दं बागामारा दं बिश्वनाथ दं सैदुआ दं फुबसैदुआ दं साख'माथा दं सतिया दं बिदि आरो बेनिफ्राय जुदि सिटिबा नोंनि सिटियाव थायोबा सिटियावथ' जेबो डेभलप गैया नालाय बे सिटि लिरनायाव नोङो टाउनाव थायोबा सिटि लिरनायाव ओरै क्लिक थुना होदो बै गोथाङा सिटियाव नांबायना बेयाव थुना होदो ओमफ्राय सिटिनि गाहायाव खनसे ओरै थुना होनानै मा खालामदो नों बबे सिटियाव दङ हमना ला गुवाहाटिबा नों गुवाहाटि होदो ओरै गुवाहाटि नांदेरलाबाय थानोब्रा गुवाहाटि होनानै जाबाय बिदि होबाबो जायो नों गुवाहाटिया बिदि नङाबा ओरै होबानो जाबाय गुवाहाटि होना हो आरो बिदिना गुवाहाटि बिदि होना होदो बेफोरबायदि आरो आंना डेभलप ब्लक दं नालाय आं होनोसै दायो जोंना माबा डेभलप ब्लकनि नामा बोरै फुबसैदुवार होनना बुङो जोंनिया फुबसैदुवार बिदिबा होबाय आङो बेनिफ्राय बेंक एकाउन्ट डिटेल्स दाना नैबेयावसो बेंक एकाउन्ट डिटेल्सआ जाहैबाय नोंनि मा जायो नोंनि रिलेटिभ्स नोंहा एकाउन्ट नाम्बार गैयाबा नोंनि रिलेटिभआव थुना हो आरो ना जुदि नोंहा नोंनिबा जेबो नङा नोंनो होजाबाय जेबो नङा नों बे वानावनो होबानो जाबाय आरो जेरै टिकसिन दं बेयावनो बिदिनो थानो हायो जुदि नोंनि नङाबा नैबे रिलेटिभ एकाउन्टआव ओरै थुना होदो आरो रिलेटिभ्स एकाउन्ट थुना होदो ओमफ्राय रिलेसनशिप नोंनि मा जायो नोंनि हासबेन्ड नोंनि हौवा नों हाबा जानायबा नोंनि हौवानि एकाउन्ट नाम्बारखौ होयोबा नों हासबेन्डआवनो थुना होदो नोंनि हिन्जाव बा वाइफआव थुना होदो फादार नों बिफानबो होयोबा नों बिफा थुना होदो फादाराव आरो ओमफ्राय मादार नोंनि बिमाबा मादाराव थुना होदो सनबा नोंनि फिसालाबा नों फिसालायाव थुना होदो आरो ना बे सनाव ओमफ्राय डाटाबा नोंनि फिसाजोनाव थुना होदो ब्रादारबा नोंनि फंबाय बिदा बेयाव थुना होदो आरो ना ओमफ्राय सिस्टार नोंनि बिदा बा बिनानाव बिदियाव थुना होदो आरो गैयाबा आरो जेनेबा दाथ' गैयाबाबो जेनेबा बाननो हाबाय नालाय सिगांथ' बिदि अपसन फैयाखैमोन नै दा बेयाव थुदो नोङो हमना ला नोंहा बिदिनो बिनानावनि सिस्टारखौ थुना होबाय थुना होनानै ओमफ्राय एकाउन्ट हल्डार नेम दा बे एकाउन्टआव माने मा नाम दङ नोंनि बिनानावनि नामा बेखौ थुना होदो हमना ला नोङो फुजा होदो नोङो बिदिनो हमना ला फुजा होबाय फुजा बसुमतारी बेफोरबायदि होबाय आरो बा आंनि बिनानाव नामखौ बिदिनो उर्मिला बसुमतारी होबाय जियानो जा होबाय आं ओमफ्राय बेयाव IFSC कड नाम्बार होदो IFSC कड नाम्बारा IFSC बिदिल' लिरनाय थायो पासबुकआव लिरनाय थायो बियो बिदि थायो आरो बेखौ नों होबानो जाबाय कड होननाय लिरनाय थायो आरो सिदानो बिनि सिदा खालि IFSC बिदि लिरनाय थायो बिनि सिदा लिरनाय थायो आरो बेयाव लिरना होदो नों हमना ला बिदिनो ESB बा आं लिरना होनोसै SBIN
000917 बेफोरबायदि जायो 0 नंगौ नामा 9170 बेफोरबायदि जायो आरो बे एकाउन्ट नाम्बार थुना होदो नोङो हमना ला बिदिनो थुबाय आं गोसोआव गैया आं जानला मोनला थुलाबायनोसै बिदि थुलाबायबाय ओमफ्राय थुलाबायनानै नोङो नैबे कनफार्म एकाउन्ट नाम्बाराव नोङो बेजों मिलायथारनांगोन बेजों ओरै मिलायथारनांगौ नों थुलाबाय थारनांगोन थुनानै जुदि मिलायाबा बियो नेक्स्ट थांनाय नङा आरोना नेक्स्ट थांदों माथो हमना ला आङो दायो बिनानावनि नामखौनो होबाय आङो एकाउन्ट हल्डारनि नेमाव बिनानावनि नामखौ होबाय हमना ला बिदिनो फुजा बसुमतारी बा बिदिनो उर्मिला बसुमतारी नों होदो नोंनि बिनानाव नामा होदो ओमफ्राय IFSC कड नाम्बारखौ नों मोजाङै होबानो जाबाय नोंनि पासबुकआव लिरनाय थागोन बियो बा नोङो गैयाबा नोंनि बिनानावनाव मोजां सोंहरना लादो नोङो पासबुकआव बिदिनो होदो आरोना बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ नों बेयाव मोजां लिरबानो जाबाय एकाउन्ट नाम्बाराव ओमफ्राय नैबे कनफार्म एकाउन्ट नाम्बाराव नों बिदि एखे मोजाङै लिरना होबानो जाबाय बराबरनो लिरना होबानो जाबाय नों बिदिनो आं ओरैनो जानलासो थुलाबायदों बेखौ आं बानायखांखानाय गैया आं बानायला मानायखौ ओंखायनो नोंसिनि खिथानो थाखाय जास्ट बुजिनो थाखाय ओमफ्राय नैबे रिमार्क सोरबा सोरबा बिदिनो सोंहरदों ना आंनाव रिमार्कखौ माने बुजियाखै मा होनांगौ बेयाव मा मानांगौ होननानै बहुत मानसिया सोंहरदों सोरबा सोरबा बेयावनो होदो आरोना हमना ला नोङो बिदिबो होनो हायो नों गोसोबा नोङो जे आङो बिराद प्रब्लेमाव दङ दायो आंनो थाबनो माने फैसाखौ आं थाब हरोबा मोजां जागोन बेफोरबायदिबो नों इंलिसनि लिरनो हागोन नङाबा हारसानि आरो बिदिल' एथ'ग्राब गोलाव नङाबा नों बिदिबो लिरनो हागोन जेनेबा बे एकाउन्ट नाम्बारा आंनि नङा होननानै नोङो हमना ला बिदिनो लिरदो नोङो डियार आं खिथानि एसे डियार बिदिनो डियार सार मेडाम होदो बिदिनो होलाबायनानै बिदिबो होनो हायो नोङो माइ नेम इज नङा बिदि होआलासिनो नोङो डियार सार मेडाम एप्लिकेसन नेम इज होनानै होबानो जाबाय ओमफ्राय आं दा बिदि होनोसै आरो नोंसोरबायदिबो होनो हागोन एप्लिकेसन नेम इज दिनाराम बसुमतारी आमुक थामुक बेफोरबायदि होनो हागोन आरो आं दायो नैबायदि होनो नागिरबाय दायो जेनेबा हमना ला नोंसिनि खिथानो जों डियार सार मेडाम माइ नेम इज दिनाराम बसुमतारी बिदि होबाय आरो बिदि होनो हायो नोङो जेबो नङा बेनिफ्राय नोङो बिदि होनानै ओमफ्राय होदो नोङो दिस एकाउन्ट नाम्बार इज बिदि होनाय नोंनि बिनानाव बा माइ सिस्टार एकाउन्ट नाम्बार होना होबानो जायो बेफोरबायदि रिमार्कआव नों गोसोबायदि होनो हायो आरोना एथ'ग्राब गोलाव लिरना ओरैनो ससे लिरबानो जायो एकाउन्ट नाम्बार बेफोरबायदि होबानो जागोन डियार सार मेडाम माइ नेम इज दिनाराम बसुमतारी दिस एकाउन्ट नाम्बार इज माइ सिस्टार एकाउन्ट नाम्बार बेफोरबायदि होनो हायो जेबो नङा नाम्बार ओमफ्राय नों बिदि होनानै ओमफ्राय नै बिदि होदो नोङो बेंक एकाउन्ट रेकर्ड नेम बेंक एकाउन्ट रेकर्ड नेम बिदि होनानै नोंनि बिनाव मा नाम बेखौ होबानो जाबाय नोङो हमना ला बिदिनो आं फुजा होदोंमोन नालाय नों फुजा बसुमतारी बिदि होनो हायो आरो बेनिफ्राय एसे ओरै गायाव बिदि स्पेस होनानै आरो मोनसे ब्रेकेटबो होनो हायो नों जेबो नङा नोङो आं बिदिनो जे आं बेखौ आसा खालामो बेखौ एक्सेप्ट खालामगोन होननानै बिदिबो होनो हासै नों जेबो नंला होआबाबो जायो बेखौ होबाबो जायो बेनिफ्राय आं ओरैनो खिथानोसै आरो आइ हप टु बि एक्सेप्टेड बिदिबो होनो हायो नोङो जेबो नङा एथ'ग्राबखौ होआबाबो जायो एथ'ग्राब मा गैया बेयाव फैखांनानै नोङो लासैनो नैबे I certify that the above stated facts are true to the best of my knowledge and I have not missed जिखौ दे फरायलायाव जासिनो दे ओमफ्राय बेनिखौ खालामबानो जाबाय आरो ना थिकसिन होदो होजोबनानै ओमफ्राय साबमिट रिकुवेस्टआ बेयाव थुना होदो आरो ना आं दा मानो खालामला नालाय आंना खालामखांखानाय नालाय ओंखायनो बानायलाङो नङाबा सिगां बानायखानायफोरा ओरैनो केन्सेल बायदिसिना गरबर जानो हागौ ओंखायनो बानायलां नङाबा बिनि आरो आयेननि बेरेखा बांद्राय माबा मावोबा पानिशमेन्टबो मोननो हागौ ओंखायनो बानायलां नोङो बेयाव सेभ थुना होयोब्ला नोङो बे सेभ जाना थागोन आरो ना बै लिंकआव थुबानो बेखौ डाइरेक्ट ओंखारफैगोन आरो सेभआव थुना होयोबा नोङो ओरैनो सेभल' जाना थागोन बियो एप्लाइ खालामनाय जानाय नङा आरो ना ओमफ्राय साबमिट खालामबासो जाहैसिगोन आरो
नों सेभआव थुना होयोबा नोंनाव माबाफोर गलथि जादोंबा नोङो मा खालामनो हासिगोन आरो नों अबेबा सुदार खालामनो हासिगोन आरो एकाउन्ट नाम्बारा गलथि जादोंमोन आया आं बावबाय एकाउन्ट नाम्बारखौ होनना नों गलथि जायोबा नों थाबनो सोलायनो हासिगोन आरो हमना ला नों बे 9नि जायगायाव 8 होनांगौमोनबा नों 8 थाबनो होनो हासिगोन आरो बेबायदि आरोना बेबायदि आरो थ' बिदि आरोना बिदि होनो हायो आरो बुजियाखैबा बिदिनो कमेन्ट खालामना सोंहर नङाबा आं डिसक्रिपसनाव फन नाम्बार होगोन आंनि इउटुब चेनेलाव नोंसोरो कन्टेक्ट खालामनो हागोन डाइरेक्टनो आरो आं हानायसिमखौ आं हेल्प खालामगोन आंबो थ' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोन थ' आंबो लोगो नोंथांमोन थ' बेनोमोन आङो बेखौनो थाबनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय सरकारा सोआ बे उननि खोथासो सोनायाथ' सोखादों नालाय सरकारनि खोथा दा सरकारनि गोसोबायदि एथ'ग्राब खस्थ'बो गैया जेरावबो लाइन साइन लानांगौ गैया नालाय मबाइलावनो जायो दा ओंखायनो थाब एप्लाइ खालामना लानानै जाबाय बिदि आरोना थ' बिदि आरो बेखौनो नायनानै बुजियाबा सोंहरबानो जाबाय डाइरेक्टलि बार होनबाय आं बेखौनो खनलायनो थ' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय थेंक्स फर वाचिं आंगो लोगो नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ आं गुगोल पेखौ माबोरै इउज खालामो बेनि सोमोन्दै बुंगोन आङो दासिम गुगोल पेआव बहुद सोरबा न'निफ्राय फैसा सोहरनो हालायाखैना फैसा सोहरनो हायाखै बिदिनो बोरै इउज खालामनांगौ बोरै मा खालामनांगौ रोङाखै बेनि नेक्स्ट भिडिअ आं बे गुगोल पेखौ बोरै इउज खालामो बेनि सोमोन्दै बुंलाङो भिडिअखौ नायबानो